खुलुमबाय। गासैनिसिमबो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय आरो बरायनायखौ जासिहरबाय। दिनै खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुं आगानफ्रोमबो आं नोंनिल' खोथा सानदोंमोन। आं माब्लाबाबो सानफेराखैमोन नोंदि आंखौ लामा ससेयावनो आन्दायहोगोन होननानै। नोंनि मोदानफबनाय महराव नंखाय फावथिना गेलेनायनि लिरबिदांबो थानो हागौ, बिखौबो आं सानफेराखैमोन। खालि सानदोंमोन नोंखौ लानानै, नोंनि आंनि जिउ संसारनिल' सानबोलावरि। नोंनि महरावबो आं गोजावाखैमोन, नोंनि सोलेरावबो आं माब्लाबाबो नोजोर होफायाखैमोन। आगानफ्रोमबो आं नोंनिल' खोथा सानदोंमोन, नोंखौ गोजोनै लाखिनायनि, नोंखौ जोथोनै दोननायनि। नोंनि फंफ्रोमबो खोथाखौनो आं गनायनानै लादोंमोन, नोंनि गासै रादायफोरखौबो आं फोथायदोंमोन। नाथाय नों आंनि थार गोसोनि फोथायनायखौ अननाय गैयै गोसोजों जोथ्रोद हरबाय। नों बिखौबो बावगारलांबाय नामा? जों सानैजों बै सिबिसालियाव जरा जरा आलारि बाथि सावनानै हा, दै, बार, सान, अख्रांखौ साखि दोननानै सतबांसा लालायनायखौ। बिब्दिब्ला नों सोरजिगिरिखौबो फोथाय खेबस' खालाममारबाय। आंहासो गोसोआव गिखांनाय मोनदों, गसाइया जेन नोंखौ जेबो साजा होआ नंखाय रादाय खानायनि थाखाय। नों बेखौबो फिरायफिननानै लादो। गोजोन्थों।